Hello, welcome back to my destination Mulugulu Pulu Supu Supu Tam Kudini Gidam video for a bond of the Agni the second Bunipray, teacher the Niga, Maulan is a sort of a Frangrisan name. The Frangrisan Blanazan Super Sukanga Arapura Siani Zatavergare, that time for a city was a Burgus Hangare, winter kind of the Munsifidilana Pibere, Zing teacher for Madi. Rakazang mun madi mama kelamun bifra pura horwau dini zakang bijibda आरो बेफोर खोथाया त' बे खोथाखौनो आं दिनै शेयार खालामनो सानदों आरो जों किसुमान बुस्थुखौ जों सानखान्थि मेथ्सफोरखौथ' पुरा हाखायामोन जों आरो आं आरो बारा मोजां मोनखायामोन ओमफ्राय लोगोफ्राबो पुरा मोजां मोनखायामोन आरो ओमफ्राय ओरैबायदि प्लेनिं खालाम लायोमोन ना ओरैबायदि बुजानानै माखासेफोरा ओरैबायदि प्लेनिं आं खालामफेराखै दै सानसेबो बिदि बुंफेराखैमोन आं ओरैबायदि प्लेनिं खालामोमोन माखासे हारामाय लोगोफोर दंमोन बिदिनो प्लेनिं खालामोमोन बिखौ दाहाय थांब्ला बिखौ जों मा होनो बाथुलजों गावगोन ओमफ्राय बिखौ अन्थाइजों खुबैगोन बिदि प्लेनिं खालामबावोमोन आरो ओमफ्राय मा होनो बान्दर खेला एरे माननाया बिखौ लागायनानै टेबोलफोराव दोनगोन बिदि बुंलायोमोन आरो खम जारला लोगोफोर दंमोन आरो आरामि दा बेफोरखौ बुंब्ला बिसोरो मिनिनोसो ओंखारगोन फाग्ला टिचारखौ बिदि सानो जों गावसोरनो हाया जोंनिनो गोरोन्थि नाथाय बेफोरो आरो बिदि मेम'रिमोन आरो बेफोरो गोरोन्थि सानफ्लाङोमोन जों फोरोंगिरिफोरखौ मानोना जोबोर बिसोराबो हायाबा ओरैबाबो रागा जोंखागोन ना मोजांनि थाखायसो बिदि रागा जोङोमोन एसे बांद्राय बुजायबाय थाब्ला पुरा माबा जालाङोना रागा जोंनो ओंखारोना बिदिबो जायाफ्रा मा बिदि दा मिथिबाय आरो दा मानि थाखाय रायोमोन मानि थाखाय रागा जोङोमोन दा गावसोरबो जेनेबा आंबो माबा मोनसे ओरैनो गथ'फोरखौ मोसानो फोरोंबा बा टिउसन लाबायब्ला मोनथियोना माबायदि जायो दा बेखौनो सानफ्लाङो आरो दा गावनो फिलिं खालामनो हायो आरो बिदि आरो किसुमान फोरोंगिरि ओरैबायदि मोजां नाङोमोन ना दा लामा सेराव थांब्लानो सिगां आं रावखौ होआब्लाबो सिनायाबाबो ओरैबायदि टिचार दं दा बेफोरखौ गोसोखाङो आरो दा बेफोर सानैसो फोरोंगिरि दंमोन ओरैबायदिमोन ना क्ल'समोन ना ओमफ्राय लामाजों थांब्लाबो गोजाननिफ्राय थांब्लाबो बबाव थांनो मायाव थांनो बिदि दिनै बन्द'लै स्कुला नों दिनै थांला बिदि बुंनायफोर दाबो गोसोखाङो आरो दा नाथाय दा गैला बियो थांबाय आरो गसाइनि आखायाव गासैबो बिसोर सानैयाबो पुरा क्ल'समोन आरो दा गैला बिसोर मिस इउ थेवबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नों जेरै खिथाया गसाइया मोजाङै लाखिथों हेपि टिचार दे होननानै जासिहरनाय थाबाय आरो बिदिनो आरो दा जों टिचार दे होनब्ला पुरा जोंनि स्कुलाव हाइ स्कुलावथ' ओरैबायदि मोजांनो प्रिपेरेसन खालामोमोन ना 7 दिन 10 दिननि सिगांनिफ्रायनो मोसानाय पुरा हुलुस थुलुस नामफोरखौ नों मोसागोन ना मागोन ना आंखौथ' मोसानो होथारोमोन मानोना आं सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो मोसाना मोजां मोनखायोमोन ना ओंखायनो मास्टारफ्राबो पुरा होखायोमोन आरो पुरा ओमफ्राय मोसानो थिनखायोमोन आरो जेनेबा बेनिफ्राय बिदिनो नामफोरखौ लाखायो सिगांनिफ्रायनो ओमफ्राय पुरा लोगोफ्राबो जेनेबा मोसानो फोरोंनांगोनलाय मागोन नांगोनलाय बे समनिफ्रायनो जेनेबा जायाफ्रा मा बे समनिफ्रायनो लोगोफ्राबो हिन्जाव जा हौवा जा बिदिनो मोसानो फोरोंनाङा जे हायो आरो बिदि फोरोंनानै ओमफ्राय पुरा हर मानि ओमफ्राय खामानि मावोमोन खामानि मावनानै पुरा डेन्जार पुरा मा होनो फांसनफोराव जेरै फालियोना बेबायदिनो फालियोमोन आरो जोंनि स्कुलाव दाबा मादि जायो मिथिला आरो पुरा इन्टारेस्ट मोनखायोमोन आरो पुरा हिट जाखायोमोन मानसिफ्रा बेलेग कलेजनिफ्राय फैनानै पुरा हिट खालामफैयोमोन आरो ओमफ्राय दा मा मोसायोमोन आरो बिदिनो दा बेफोर खोथाफोरखौ पुरा गोसोखाङो आरो जों मानोना टिचारफोरखौ गाज्रि मोनना लाब गैया मानोना मोजांनि थाखायसो सानखायो दा बेफोर खोथाखौ जों मोनथिबाय आरो थ' बिदिनो बेखिनि भिडिअखौनो आं दिनै गासैनिसिमबो जायफोरा मोसानाय फोरोंनाय फोरोंगिरि मावनाय माबा जेरै गोबां टिचार दंना बेलेग खामानिनि टिचार दं बिदि खामानिफोरनि गासैबो टिचारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो थ' बिदिनो आरो एसे शेयार खालामबाय थ' जों गोरोन्थि साननाङा आरो रावखौबो टिचारखौ मानोना बिसोरो मोजांनि थाखायसो बुङो थ' बिदिनो गोरोन्थि सानना लानाङा सोरबा दा स्टुडेन्टफ्रा जुदि दं फरायनानै दंब्ला दाथ' जों फरायनानै गैखायाना फरायनायाबो काच्चा बादामोन ना खामानि जाखाया थ' बिदि सानना थाना लाङा आरो
गोसो गोरबोनिफ्राय आरो खनसेबाव हेपि टिचार डे आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरोंगिरिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय टिचार डे फोरनिसिम लाभ इउ बाय बाय